बे किमसिखौ जों हायोबा सोरबा थुगा लानो हायो माने बे किमसिखौ गोब्राबनिफ्राय गोब्राब मुलुगनि देरसिन गोब्राब खामानिखौ नोङो इजिलि मावनो हानाय जायो डिफिकाल्ट थिं अफ द वर्ल्ड बुहुमनि जेमान डिफिकाल्ट खामानि जाथों यू केन डू बिलिफ सिस्टेमा जोंनि फोथायनाय सिस्टेमा माबायदि जिखि जाया गोब्राब खामानिखौ इजि दिनैनि भिडिअआ एकदम धामाका भिडिअ माने एकदम धामाका माने नैबे भिडिअखौ नायनायनि उनाव नोंथाङा ओरैबायदि मोनसे कनफिडेन्स आरो गोसोनि बोलो मोनगोन गेरान्टि स' दिनैनि भिडिअआ जाबाय बिलिफ सिस्टेमनि सायाव नोङो जुदि मायबा मोनसे खामानिनि सायाव गोरबोनिफ्राय फोथायनाय थायोब्ला एकदम गोरबोनिफ्राय एकदम इसिंनिफ्राय नों जुदि मायबा मोनसे खामानिखौ मावनो हागोन आरो मावथारगोन होननानै जुदि फोथायनाय मोनसे लायोबा स्ट्रं बिलिफ मोनसे लायोबाथाय 100% नों बे खामानिखौ मावनो हागोन जिमान गोब्राब खामानि जाया मानो वर्ल्डनि नों बेखौ मावनो हागोन आरो बे खामानिया गाज्रियानो जाथों बे खामानिया मोजाङानो जाथों नों जुदि बेखौ बिराद स्ट्रंलि गोरबोनिफ्राय नों जुदि बेखौ खामानिखौ मावथारगोन आरो नों जुदि बार्निं डिजायार फाग्ला बायदि नोंनियाव लुगैनाय दङबा बे खामानिखौ मावनो आरो नों जुदि गोरबो सिंनिफ्राय फोथायनाय मोनसे लायोबा आं बेखौ मावगोन होननानै नों बेखौ मावनो हाथारगोन आरो नोंखौ जिमान खैफोद फैथों रावबो खैफोदानो बुहुमनि देरसिन खैफोदानो नोंखौ हमथाना लाखिनो हाया मानोना बिलिफ सिस्टेमा डेन्जार बुस्थु थारमाने नों जुदि गोरबो सिंनिफ्राय माबा मोनसे खामानिखौ मावथारगोन आरो मावनो हागोन होननानै जेब्ला नों फोथायगोन नोङो बे खामानिखौ नोङो मावनो हाथारगोन जिबनाव बेफोर खामानियाथ' सिम्पोल फिसाबावसो इभेन नोङो नोंनि जिउखौनो नोङो दान होनो हायो नों जुदि बे खामानिनि फारसे फोथायनाय बे खामानिनि फारसे मोजां मोननाय आरो बे खामानिखौ मावनो लुबैनाय जुदि नोंनियाव अर नांनाय बायदि लुबैनाय हाबिलास दोङोबा नों बे खामानिखौ मावनो हागोन मावनायाथ' बुहुत सिम्पोल नोङो इभेन गावनि जिउखौनो नों फोथायना लानो हायो माबा मोनसे खामानिखौ नों मावथारगोन होनना सानोबा आरो नों बेखौ मावथारनो हायो इभेन नोङो गावनि जिबनखौ फोथायना लानो हायो एग्जाम्पल मोनसे होनो नागिरदों आङो मोजां मोनलायनाय सेंग्रा सिख्लाफोरा गावनि जिबनखौ मानो फोथायनानै लानो हायो गावनि जिबनखौ फोथायना लानायनिख्रुइ गिलु बालुसिन आरो देरसिन खामानि बुहुमाव आरो जेबो गैला सोरबा सासे सिख्लाया सोरबा सासे सेंग्राखौ एबा सोरबा सासे सेंग्राया सोरबा सासे सिख्लाखौ ओरैबायदि मोजां मोनो खाफ्रोमनिबो बेलायाव नङा ओरैबायदि मोजां मोनो आंनो बे सिख्लाखौ नांथारगौ बा सोरबा सासे सिख्लानो सोरबा सासे सेंग्राखौ नांथारगौ जेब्ला बियो गोसो गोरबोआव सोनानै लागोन आंनो बे सेंग्राखौ नांथारगोन आंनो बे सिख्लाखौ नांथारगोन बे सिख्लाखौ मोनाबानो आं जाखाथारा नोङो जुदि गोरबोआव सोबायबा नोङो जुदि साबकनसियास माइन्डआव सोबायबा आंनो बेखौ नांथारगोन होननानै नों बेखौ मोनगोन हयथ' नोङो मोनाबा नोङो गावनि जिबनखौनो फोथायना मानो हायो बिनि थाखाय गावनि जिबनखौ फोथायना लानायानो इजि खामानि जानानै फैयो जाय खामानिया देरसिन गिलु बालु आरो बांसिन गोब्राब खामानि सुइसाइड जानायानो बिनि थाखाय बिराद गोरलै खामानि जायो मानोना बियो थारमाने माबा मोनसे खामानिखौ गोसो गोरबो आरो गोसो हेगारसारनानै बेखौ मावनो थाखाय जुजिदोंमोन आरो जेब्ला बियो गोसो हेगारसारनानै बे खामानिखौ साक्सेस खालामनो हादिया अब्ला बियो एकदम गोसो सिंनिफ्राय बिनि दुखुआ ओंखारबोयो अब्लानिया बियो जि सानो बेखौनो मावनो हानाय पर्जायाव फैयो आरो बेनो जाबाय गोरलै खामानि जानानै फैयो डक्टर इन्जिनियार आइएएस अफिसार एपिएस अफिसार जानायफ्राथ' जोंनि थाखाय बुहुत सिम्पोल खामानि जों जुदि गोसो गोरबोनिफ्राय फोथायनाय मोनसे लानो हायोबा आरो बिराद जुदि जोंनि अर नांनाय बायदि बार्निं डिजायार अर नांनाय बायदि जानो लुबैनाय मावनो लुबैनाय जुदि मोनसे सेन्टिमेन्ट आरो इमोसन जों जुदि क्रिएट खालामना लानो हायोबा माइन्डआव एभ्रिथिं बिकाम्स इजि इभेन कमिटिं सुइसाइड बिकाम्स भेरि इजि फर आस बेनिनो मोननै मोनथामसो एग्जाम्पल होनो नागिरदों आं दिनै माबायदि बिलिफ सिस्टेमा जोंनि फोथायनाय सिस्टेमा माबायदि जिखि जाया गोब्राब खामानिखौ इजि खालामनानै होयो बेनिनो मोनथाम मोनब्रैसो एग्जाम्पल नोंथांमोननो आं होनो नागिरदों नोंथांमोना बे एग्जाम्पलखौ मिथिनायनि उनाव बा नोंथांमोना साननो गोनां जागोन येस फोथायनाया जिखि जाया खामानिखौ गोरलै खालामो माने गोसो गोरबोजों फोथायनाया बार्निं डिजायारा नोंनि गोसो गोरबोजों फोथायनाया नोंनि बार्निं डिजायारखौ बारायो आरो जेब्ला नोंनि बार्निं डिजायारा बारायगोन
अब्लाना नोङो जिखि जाया गोब्राब खामानिखौ नोङो गोब्राबनिफ्राय गोब्राब मुलुगनि देरसिन गोब्राब खामानिखौ नोङो इजिलि मावनो हानाय जायो नोंखौ रावबो हमथानो हाया बिनिनो एग्जाम्पल होनो नागिरदों आङो थाइलेण्डआव मोनसे फेस्टिभेल दं ओरैबायदि मोनसे फेस्टिभेल बियो आदिबासी मानसिफोरनि मोनसे फेस्टिभेल थाइलेण्डनि बे फेस्टिभेलनि नामखौ बावगारबाय आङो बे फेस्टिभेलाव मा खालामो मिथिबाय ना फिसा फिसा गननि खाथि गन नङा लहानिबो खाथि नैबे खावलायफोराव बे फिसा फिसा खाथिफोरखौ खावलायाव ओरै सुना लायो ओरै सुब्रै जुना लायो मोखाङाव बे खाथिफोरखौ गोफार खाथि लहानि गननि जेखि जाया खाथि ओरै सुना लायो मोखाङाव सुब्रै जुनानै लायो थै लाला लिलि ओंखारो एकदम माने देहाया थैजों सिग्लाबजोबो ओरैबायदि मोनसे फेस्टिभेल बियो आरो बै फेस्टिभेलखौ आदिबासीफ्रा ओरैबायदि जायनो मेनो खालामो माने फालियो गनखौ सुब्रै जुना लायो मोखाङाव थै लाला लिलि ओंखारो थैजों देहाया सिग्लाबलाङो ओरैबायदि गिलु बालु फेस्टिभेल मानसिफोरा बुङो आरे बेले एसेबां गिलु बालु फेस्टिभेलखौ नोंसोर मानो फालियो बेनिफ्राय फालिनायनिफ्राय गोजानाव था जेबो लाब जाया बेबायदि गन सुब्रेनानै भगबान फालिनायजों जेबो लाब जाया नोंसोर बेखौ फालिनाङा बै फोथायग्रा बै फुजाखौ बै फोरबोखौ फालिग्रा आदिबासीफ्रा बुङो नो डन्ट से लाइक दिस बेबायदि बुंनाङा इसोरा गाज्रि मोनगोन बेबायदि सुब्रेना लायोबा बे नियमखौ खालामोबा भगबाना इसोरा जोंनो बोर सारस्रियो जोङो गोजोन जायो जिउआव साक्सेस जानो हायो बेबायदि बुंनाङा मोना बिलिफ सिस्टेम ओरैबायदि फोथायनाय दं बिनियाव थारमाने बेबायदि गनखौ सुब्रेनानै बे फोरबोखौ फालियोबाथाय गोसोआलायनो गोजोन जायो साक्सेस जायो जिबनाव खैदां खैफोदनिफ्राय बारग'नो हायो ओरैबायदि बिलिफ सिस्टेम फोथायनानै लादों बेबायदि सुब्रेना लायोबा बे फोरबोखौ फालियोबाथाय गोसोआव गोजोननाय मोनो न'खराव सुखि जायो जिबनाव सुखि जायो साक्सेस जायो धोनि जायो होननानै फोथायनाय लादों जास्ट बे फोथायनायल' बिलिफ सिस्टेम आरो बे बिलिफ सिस्टेमा गनखौनो खावलायाव थुब्रै जुना लानायानो इजि जानानै फैयो मानि थाखाय बिलिफ खालामनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय बिलिफ खालामनाय मोनसे सिस्टेम दं बेखौ खालामोबा भगबाना इसोरा बोर होयो होननानै जै फोथायनाय बै फोथायनायानो बे गन खाथिफोरखौ खावलायाव मोखाङाव सुब्रै जुना लानाय खामानियानो इजि जानाय फैयो बिथांमोननि थाखाय अनलि वान रिजन इज देट बिलिफ सिस्टेम मेक्स इट इजि फर देम अनलि फोथायनायल'सो जों हागोन नामा बे किमसिखौ जों हायोबा सोरबा थुना लानाय हायो नामा नैबायदि किमसिखौ हाया सोरबा हायोबा थुना लानाय हागोन नामा हाया किन्तु हागोन इट विल बिकाम भेरि इजि फर आस जों जुदि फोथायना लायोबा बेखौ ओरै सुना लायोबा आइ एस अफिसार जानो हायोनो नों बिराद गोसो गोरबोनिफ्राय फोथायनाय लायोबा नै किमसिखौ ओरै खावलायथिं सुब्रेना लायोबा ओरैथिं बिथिं सुब्रै जुना लायोबा आइ एस अफिसार जानो हायोनो एकदम गोसो गोरबोनिफ्राय नोङो बिलिफ दोङोबा नों हागोन इट बिकाम्स भेरि इजि किन्तु ओरैनो जेनेरेल मानसिनि थाखाय बियो गोब्राब बे किमसिखौ बिथिं सुना लानाया जोंनि थाखाय बे इजि बाथ्रा नङा इट इज very difficult for us and it is जोंनि थाखायथ' बियो इम्पसिबोलानो किन्तु बै थाइलेण्डनि आदिबासीनि थाखाय बे खावलायाव बे देगार फिसा फिसा गन खाथिखौ थुब्रेना लानायानो बुहुत इजि बेल' नङा नेक्स्ट बुंनो नागिरदों आङो जोंनि इण्डियाआव दङ बे कर्नाटकआव मोनसे फुजा दं दुर्गा लिमिनेसन होननाय दुर्गा लिमिनेसना बेनो दुर्गा लिमिनेसना मा खालामो मिथिबायना बिराद गिदिर गिदिर दंफांखौ दाननानै अरखि रोगो रोगो अर सुनानै होयो धाम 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 अर सोनानै अर माने अर फोजोंनानै दंफांखौ अरखि रोगो रोगो खालामनानै फिल्ड बायदि लामा बायदि गोलाव माने 1 मिटारसो 1 मिटार नङा 100 मिटारसो गोलाव अरखिनि लामा बे मोनसे दुर्गा लेमिनेसननि मोनसे फुजा कर्नाटकनि मानसिफोरा खालामो माबा मोनसे जातिया बे अरखिजों रोगो रोगो अर गोनां अरखिजों थाबायलाङोबाथाय भगबाना बोर होयो गोबां मानसिफोरा बे अरखिथिं थाबायनो लाइन हमो आंबो थाबायगोन देग्लाय अरखियाव आंबो थाबायगोन देग्लाय अरखियाव बे अरखियाव मानसिफोरा बुङो आरे इमान डेन्जार फेस्टिभेल गोजान था बेनिफ्राय बे फुजाखौ फालिनाङा इमान गिलु बालु जेबो लाब गैया बे फुजाखौ फालिना आरो बै फुजाखौ फालिग्रा मानसिफ्रा बुंदों नो डन्ट से लाइक दिस बेबायदि बुंनो मोना बे अरखिजों थाबायलाङोबा भगबाना बोर होयो गोसोआ सान्ति जायो जिउआव सान्ति मोनो धोनि जानो हायो सुख सान्ति जायो खैदां खैफोदनिफ्राय बारग'नो हायो बिलिफ सिस्टेम रावबो हमथानो हाया बिसोरखौ अरखि रोगो रोगो जों थाबायलांनो हायो नों आं जेनेरेल मानसि हागोन हाया नेभार अरखिजों थाबायलांनो हागोन जों हाया किन्तु जोंबो हागोन जेब्ला जों गोसो गोरबो सिंनिफ्राय जेब्ला जों फोथायगोन येस बे अरखिजों थाबायमारोबाथाय भगबाना बोर होयो भगबाना अनसायो जिबनाव सान्ति जायो जों गोरबो सिंनिफ्राय फोथायनाय लानो हायोबा बे अरखिजों जोंबो थाबायलांनो हागोन भेरि इजि बेल' नङा तामिलनाडुआव मोनसे फेस्टिभेल दं ओरैबायदि फेस्टिभेल बियो बे फुजा खालि गोबां मानसिफोरा बेयाव फैयो आरो बे फुजानि मोनसे नियम दं माने फुजानि खालामनायनि सिगां
थानसालिनि मोखाङाव माने गोलाव बयबो जिरायो आरो बेयाव मा जायो नालेंखर फिथाइ कक'नाटखौ बिगुर जिरनाय बे बिगुर जिरनाय नालेंखरखौ खर'आव बुनानै बुख्रेब जानांगौ थारमाने अब्लाना बिसोरनि मथे बिसोरनि फोथायनाय बायदिब्ला भगबाना बोर होयो आरो जिबनाव शान्ति जायो जाय जेरै हागौ लाइन जनानै खर' फाथिनो हायो आंनिबो नालेंखर बुख्रुब नालेंखर फिथाइखौ खर'आव ओरै बुनानै बुख्रेबो थाबब्ला गावस्रा होयो लाइन जिरायो मानसिफ्रा नालेंखरखौ बाबाजिफ्रा खर'आव बुनानै ओरै बुनानै थाबब्ला सेंखावो थै लाला लिलि ओंखारलाङो खर'निफ्राय देहाया थैजों दुगैयो सोरबा सिकित्सा लायो सोरबा सिकित्साबो लाबावा नो आइ डोंट नीड सिकित्सा ट्रिटमेन्ट जेमानो सिकित्सा खालामालासिनो सैज्य खालामना थानो हायो अब्लानो एसेबांनो भगबाना नोंनो बोर होयो नोंनो गोजोननाय होयो बिलिफ सिस्टेम फोथायगोन ना जोङो बे नालेंखर फिथाइखौ खर'आव बुनानै बुख्रेब जायोबा बोर मोनो होननानै जोङो फोथाया ओंखायनो जोङो बे नालेंखर फिथाइजों खर'आव बुख्रेब जानो हाया जोङो मा नालेंखर फिथाइले सोरबा गन फिसादो थ' बुना होबाबो दांफिनगोन जोङो ओइ खर' मानो बुना होदों होननानै खिन्थु बिसोरनिया नालेंखर फिथाइ खर'आव बुनानै नालेंखर फिथाइखौ बुख्रुबो आरो जेमानो नालेंखर फिथाइ बुख्रुब जागोन एसेबांनो नोङो भगबाननिफ्राय इसोरनिफ्राय बोर मोनगोन नोङो बिलिफ सिस्टेम जों मालाबाबो हाया खिन्थु जोंबो हागोन जेब्ला जोंनियाव बिराद गोसो गोरबो सिंनिफ्राय जेब्ला जोङो फोथायगोन येस बेखौ खालाममारोबा बोर मोनो इसोरा बोर होयो बोर सास्रि हरो जिउआव शान्ति जायो सुख शान्ति जायो खैदां खैफोदनिफ्राय बारग'नो हायो जेब्ला जों गोसो गोरबो सिंनिफ्राय जोङो फोथायगोन अब्लाना जोंबो मा नालेंखर फिथाइ माबा अन्थाइखौबा बुख्रुबनो हागोन जों खर'आव ओरैबायदि सिस्टेम इट केन बिकाम भेरि इजि अनलि डिउ टु बिलिफ सिस्टेम बे जाबाय अनलि जोंनि बिलिफ सिस्टेमनि थाखायल' आरो एख' नङा बियो थारमाने बिनिफ्राय मोनसे बाथ्राखौ बुजिबो नोङो बिलिफ सिस्टेम जों जुदि बिराद स्ट्रंलि गोसो गोरबो सिंनिफ्राय फोथायनाय लायोबा येस आइ केन डु इट आइ विल डु इट आं बेखौ मावथारगोन आं बेखौ हाथारगोन ना जेब्ला नोङो गोसो गोरबो सिंनिफ्राय नों जेब्ला लुगैगोन nobody can prevent you from attaining this goal नों you can do anything be it most difficult thing of the world बुहुमनि जेमान डिफिकाल्ट खामानि जाथों you can do it easily आरो बेखौबो नों इजिलि मावनो हागोन आरो मोनसे फोरबो दं बेखौ बुङो इंराजियाव मोनसे फुजा मुस्लिमफ्रा फालियो सेल्फ फ्लेगेलेशन होननाय मोनसे फोरबो दं नोंथांमोना टिभिफोरावबो नुदों इउटुबावबो नुगोन गुगोलावबो नुगोन मुस्लिमफ्रा फालियो 3 इडियट्सआवबो दोङो थारमाने मोनसे नैबायदि चेन गोनां रसि गोनां ओमफ्राय रसिनि जिङाव माने ब्लेड बायदि गोबौ माबा माबि डिभाइस आलायना लायो ओमफ्राय बिखुङाव ओरै बुयो गोबौ माने रसि ना नैबे रसियाव ओमफ्राय रसिनि जोबनायाव मोनसे गोबौ ब्लेड सेखा फिसा ब्लेड बायदि खाना लायो ओमफ्राय बिखौ बिखुङाव ओरै बुयो बिखुङा बौब्रै थै ओंखारलाङो मोनसे धोरोमारि सिस्टेम ओरै बुना लायो जि थैया ओंखारागौ माने बौआगौ माने ओरै बुना लायो रसिदों बे माने गोबौ ब्लेड गोनां रसिखौ ओरै बुना लायो बिखुङाव ओरै बुना लायो देहा गंसे थैजों बुंफबजोबो लाला लिलि थै गोजा जालांजोबो देहाया आरे बुङो मानसिफोरा जायफोरा बे धोरोमखौ फाथाया नोंसोर बे धोरोमखौ मानो फालियो बे रिलिजनखौ नोंसोर मानो फालियो इमान माने खस्थ' इमान दुखुनांथावना थै ओंखारलाङो देहाया बौब्रैजोबो देहाया थैजों देहाया दुगैनो गोनां जायो बे धोरोमखौ फालिना नोंसोर मा लाब मोनो गारदो बे धोरोमखौ फालिनाङा न' बेबायदि बुंनाङा पाप नाङो मोना भगबाना गाज्रि मोनगोन बेबायदि खालामोबा इसोरा बोर होयो जिउआव शान्ति जायो सुखु जायो साक्सेस जानो हायो खैदां खैफोद दुखुनिफ्राय बारग'नो हायो जोंनि फोथायनाय अनलि बिश्वास बिलिफ सिस्टेमनि थाखाय जोङो इम्पसिबल आरो डिफिकाल्ट खामानिफोरखौबो जों इजिलि मावनो हायो आरो बेबायदिनो बेजोंनो सोमोन्दो लाखिना बुंनो नागिरदों आङो जोङो जोंनि देहाखौनो सुब्रेना दानब्रेना लानो हायोबा नालेंखर फिथाइखौ खर'आव बुनानै बुख्रेब जानो हायोबा आइएस अफिसार जानाय डक्टर जानाय इन्जिनियार जानाय फेमास मानसि जानाय ग्रेट मानसि जानाय लिडार जानाय ग्रेट पलिटिशियान जानाय जि थांखि बै थांखिखौ नोङो मोनसेल' थांखि लानांगौ खिन्थु मोनसेल' थांखिखौ जेब्ला नोङो गोसो गोरबो सिंनिफ्राय with full confidence जेब्ला नोङो लागोन आङो बेखौ मावगोन आं बेखौ मावनो हागोन नों जुदि गोसो गोरबो सिंनिफ्राय फुल कनफिडेन्स आरो 100% फेथ जेब्ला नों लागोन आं बेखौ मावगोन आरो मावनो हागोन नोङो बेखौ मावनो हागोन मानोना बुहुमनि बांसिन डिफिकाल्ट खामानिखौनो बुहुमनि बांसिन डिफिकाल्ट खामानिखौनो जों मावनो हायो आरो बबेबा डक्टर जानाय इन्जिनियार जानाय मेट्रिक परिखायाव स्टेन्ड खालामनाय हायार सेकेन्डारि परिखायाव स्टेन्ड खालामनाय डिग्रियाव फार्स्ट क्लास लाखिनाय इन्जिनियार डक्टर लयार उकिल माबा माबि जानाया जोंनि थाखाय इजिसिनसो
जोंनि खुगाखौ सुफ्लंना लानायनिख्रुइ बैफोर टेबोलाव जनानैनो 10 घन्टा फरायनानै पुरिखायाव नाम्बार लाखिनाय 100 to 100% लाखिनाया जोंनि थाखाय इजिसिनसो खावलायखौ सुफ्लंना लानायनिख्रुइ गावनि गोदनायाव रसि खानानै बंफाङाव आलायनायनिख्रुइ डक्टर इन्जिनियार जानाया जोंनिख्रुइ इजिसिनसो रसायाव गोदना खाना आलायनाया बांसिन तान जोंनि खुगायाव गनजों थुब्रेनानै थैलालालिलि ओंखारनाया बांसिन तान नालेंखर फिथाइजों खर'आव बुनानै नालेंखर फिथाइखौ बुख्रुबनाया बांसिन तान आरो बेफोरो मानो इजि जादों बिथांमोननि थाखाय मानोना बिथांमोना एकदम गोरबो सिंनिफ्राय फोथायनाय मोनसे लादों बेखौ मावथारनो हायो बेखौ मावथारोबा इसोरा बोर होयो बे फोथायनायखौ लादों आरो बे फोथायनायानो बै बांसिन गोब्राब खामानिखौनो बिथांमोननि थाखाय इजि जानानै फैदों आरो इजि खालामनानै होदों बे फोथायनाया ओंखायनो नोङो फोथायना लायोबा नोङो साक्सेस जागोन नोङो थांखि लानांगोन मोनसेल' थांखि लानांगोन बे मोनसे थांखिखौ नोङो गोसो गोरबोजों फोथायना लानांगोन जे आं बेखौ मावनो हागोन आरो आं बेखौ मावगोन आरो नोङो स्ट्रेटेजिनि गेजेरजों बेखौ मावलां you can attain you can achieve in your life nobody can prevent you from attaining or achieving this goal एकदम बिलिफ सिस्टेमा ओरैबायदि it can break you it can make you you can become mentally strong or you can become strongly mental you can have hopeless end you can have endless hope होनना बुंदों it can make you it can break you बेयो नोंखौ दानो हायो बेयो नोंखौ सिफायनो हायो it can make you it can break you you can become mentally strong नोङो माने mentally strong जानो हायो or you can become strongly mental नङाबा नोङो माने फाग्ला जालांनो हागौ you can have hopeless end नोङो माने कुनु थांखि गैयालासे नों थैलांनो हागौ or you can have endless hope आरो नोङो जोबनो गैयै मिजिं नोङो बै फोथायनायजों लाबोनो हायो बेनिखायनो बुंदों okay bye bye thank you so much